खन्थाइनि मुं आगान। खन्थाइ लिरगिरि चन्द्रिका नार्जारि, बिस्वनाथनिफ्राय। खन्थाइखौ आवरायदों आं अनजालि सरगियारि। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ आं आवरायनो आखायाव लाबाय। आगान। सुदेम बारनि गोजोन बिलिरनायाव लामानि रेखायाव हरदों आगान। हान्थिदों सिमांनि दैहुजों, नागिरदों गोजोननि दखरसे गोबाय देरा। रोमै रोमै नुहुरस' हायै बे लांदां बुहुम बिखानि फैलाव फोथाराव बावलांसार जाना अराय हरदों रोजा रोजा आगान। नागिरलांदों गोदै अन्नायनि फिथिखा, माथो गोजौ गाहायसो मोनबाय। हाखर हालाबो सोमजिबाय हाग्रा बंग्रा सुनि लामायाव, माब्रै हरगोन आगाननि फैसालि? मुलुगाव सोमजिदों हास्रि बिस्रि अम्बासि हर, सोमजिखांदों आगाननि रेखायाव फैमालनि इसारा। गोसोआव हरखाबै नुजाथिबाय गिखांनाय, फावसायना उनफिनदों आगाननि फैसालि। अब्लाबो हान्थिदों सुबुं माहारि, जेब्लायबो हरदों आगान फैसालि। खोमसि नखोराङाव नाजादों अरायबो जोंथि आलारिजों मुलुगखौ सोरां होनो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।